खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 7 जुलाइ 2023 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां सोरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननो हागोन जेनिबो आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थिसनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो बांनो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आबोरखौ मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थिसनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांनो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै बांसिन गोजोननो हागौ गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आबोरखौबो मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ थिसनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बयबो आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थिसनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन देहायाबो दिनै मोजाङै थागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गोसोआव दिनै नेगेटिभ साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन समाजाव मानहानि जालांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन देहाया नाथाय मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागौ बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां
रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांथारखौ दिनै मोननो हागौ देहाया मोजाङै थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ आरो सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन खरसाया नाथाय बांनो हागौ मोननो गोनांखौबो दिनै मोननोबो हागौ गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बिमा-बिफानि अननायफोरखौबो मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ समाजाव मानहानि जानांनो हागौ गोबां मोजां खाबुनिफ्राय दिनै जानगाराव थानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लामा सामायाव सांग्रां जानांगोन मीन राशि गिबि हांखो ड स
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोआव दिनै नेगेटिभ साननाय फैगोन गोथां आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबांबो जानो हागौ गावनि गोसोनि साननायखौ नाथाय गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा दिनै रायखोमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।